रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबलखौनो मावगोन आङो सानना नायबाय था आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङाना खुलुमबाय इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बियो हाग्रामा महिलारि सारनि मोनसे दम गोनां खोथा मानाव गेदेर रायजो राजाफोर प्रमद बर' बिथाङा सासन खुंनाय समाव बा दिपेन बर' बिथाङा रन्जन दैमारि सारा जे जेलाव दि दं बेखौ बिथांमोना मालाबा फंसे खोथा गावसिनि सासनाव दिपेन बर' बिथाङा गावसिनि सासनाव प्रमद बर' बिथांमोना गावसिनि सासनाव मालाबा बुंफेरदों नामा नाथाय हाग्रामा महिलारि सारनि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनानो मोनबाय रन्जन दैमारिनि सायाव बिथाङा मा बुंदों बेनिखायनो हाग्रामा महिलारि सारखौ बयबो मोजां मोनो बिथांनि अरायानो आलादाखा बै समाव प्रमद बर' बिथां सीएम एक्स सीएम बिथाङाबो बुंनो हायोमोन बुङाखै दिपेन बर' बिथाङाबो बुंनो हायोमोन बुङाखै NDFBनिफ्राय फैनाय मानाव गेदेर फेरेंगा बिथाङाबो बुंनो हायोमोन डिपुटि सीएम आरो प्रेजेन्टनि MLA बिथां गबिन्द बसुमतारियाबो बुंनो हायोमोन एखेलगे खामानि मावनानै फैनाय एखेलगे काम करि आहा सन्मानीय प्रेजेन्ट MLA आरो एक्स डिपुटि सीएम अफ BTC सन्मानीय गबिन्द बसुमतारी डाঙरियाय रन्जन दैमारि डाঙरियार बिखय एक कथा कोৱা নাই बरंस तेखेते रन्जन दैमारि सारत बिरुद्धि किसुमान कथा ससियेल मिडियार द्वारा उल्लेख करिছিল बिथाङा एगेन्स्टसो बुंदों रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै जेबो बुंबावाखैसो अब्ला दिनै BPF दोलोखौ मानो मोजां मोना अब्ला दिनै हाग्रामा महिलारिखौ मानो मोजां मोना मालाया जेखि बुङा बुंग्राया बुंखायो अपोजिशना अपोजिशननि रलखौ देखायखायो नाथाय नंथारैखौ बुंनानै फोसावनारोब्ला बेयाव माखासे खोथाखौ जोङो साफिक्स लाबोनांगौ जानानै फैयो दा बेखौनो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन आरो जोबनायाव मा सानो कमेन्ट हरबानो जाबाय आगोलनिफ्रायनो सिन्था खालामबाय थानाय मिनि सेक्रेटारियेट एबार मिनि सेक्रेटारियेट जाखांनायनि उनाव उदालगुरि जिल्ला बा तामुलपुर बा बाक्सानि मानसिफ्रा क'क्राझाराव थांनानै एफाग्राबमानि खस्थ' खालामनायनि खुनु प्रयजन गैला 18 मास बा 2 बोसोर आरो नेबावनांगोन बेनि उनाव गासिबो क'क्राझाराव जे खामानिखौ मावोमोन एखे उदालगुरियावनो मावनो हासिगोन बेयो जोंनि थाखाय मोजां दिन होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि दिनखौ आरो बेजों लोगोसे उदालगुरि टाउनाव मोनसे रेलवे क्रसिं दंमोन बेखौ दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा फाउन्डेसन खालामबाय बेबो बिराद मोजां खामानि जाबाय बहुद बोसोरनिफ्राय नागिरबोबाय थादोंमोन हायाखैमोन जायखिजाया लाखि जोङो जोंनि सरकारनि दिनाव बे खामानिखौ जोङो मावनानै होनो हाबाय मा खामानि मिनि सेक्रेटारियेट माने एखे नामासो मिनि किन्तु फुल फ्लेजेड गासिबो एखे फेसिलिटि एमप्लयिनि नियम दङ थिसननाया मारै थिसननांगौ बे सिस्टेमाव थिसनगोन दे जेबो नङा साख्रिखौ बोरै मोनो बे नियमजोंनो मोनगोन इन्टारभिउ होगोन ग्रेड 3 ग्रेड 4 बेफोरथ' BTCनि आन्दारावनो जाखायो नालाय बेयो समस्या जाया जोङो इन्टारभिउ होनानै सोगोन बास मोनगोन 2 लाखआ जोङो दाखालि 10 फेब्रुवारियाव जोङो आराम्भ खालामबाय फेब्रुवारिनि गेजेराव फोजोबनांगौ इलेक्सननि आगोल CM साराबो डिक्लेयार खालामदों बेखौ जोङो इलेक्सननि उनाव खालामहैनोसै दे अबे आं जेबो मिथिया जेबो हयथ' माबाफोर जालायदोंमोनब्ला हयथ' रायलायनानै समाधान जाबाय बेखायनो दिनै जोङो बे खुन्थियाखौ गायसननो हादों आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङाना मा होनदों जिरायगोनब्रा मानो जिराया जागोन मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जागोन जिरायगोन एसेमब्लि खुंगोन एखे गासिखौ
रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबलखौनो मावगोन आङो सानदों नायबाय था स' नुनो मोनबाय बुजिनो मोनबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ